गिबियावनो आङो मिडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। जोंनि स्कुलनि नामा मोनसिं सिब्राय इंलिश स्कुल आरो बियो बेंटलनि गेजेरावनो बेंटल बाजार खाथियावनो जायो। बेंटलनि एसे खोलाहा आधा किल'मिटारसो गोजानाव दङ। खारन लास्ट 3 इयार्सनि रिजाल्टखौ नायोब्ला बाहाय 100% पास आउट स्टुडेन्ट्सफ्रा आरो मोनफ्रोमबो क्लासावनो मोजांनिफ्राय मोजां रिजाल्टखौ खालामबोगासिनो फरायसाफ्राबो आरो बेहाय टिचार्सफ्राबो गोबां नाजाबाय थायो आरो गावबागाव डिउटिखौ मोजाङैनो मावलांगासिनो। बेखौ गायसनजेननाया बे स्कुलखौ गायसनजेननाया 1993 आवनो। दा बे 1993 निफ्राय लानानै दासिम सिलभार जुबली सेलेब्रेट खालामखांबायानो आरो सिगांनि आरो दानिखौ कम्पेयार खालामोब्ला दानिया गोबां जौगादों। सिगांहायबो जौगादों खिन्थुब्ला बिनिफ्राय आरो साबसिन हामसिनैनो जौगागासिनो। दा बर्थमान जोंनाव 19 जन दङ टिचिं स्टाफआ आरो नन टिचिंआ 13 जन दङ, 13 जन। स्टुडेन्टफोरनि एनरलमेन्टआ गासै 379। बेसे क्लास दं जेनेबा? क्लासआ नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 10 सिम आरो एडमिसन प्रसेसआ जोंना नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 9 सिम सोलिगासिनो। फैगौ एप्रिल दानसिम सोलिबाय थागोन बे एडमिसन प्रसेसआ। आङो बयनिसिमबो दिथागिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो बेखौनो खावलायहरनो सानगोन जे जों बाहाय बे स्कुलाव गोबां क्वालिफाइड टिचार्सखौ हायार खालामबाय। बाहाय टिचार्सफ्राबो वेल ट्रेन गोजा आरो बिसेस करि जों बाहाय एंगेज खालामदों टिचार्सफोरखौ बांसिनानो हस्टेलार गोजा। खारन हस्टेलाव थानाय गथ'फोरखौबो गाइड होनांगौ जायो। डे स्कलार्सफ्रा खुब खम मास्टारफोरनि गेजेराव, बांसिनानो हस्टेलार गोजा आरो जों बाहाय रेशिय' मिलायनानै गार्ल्सनि थाखायबो लेडि टिचारफोरखौ रिक्रुइट खालामनाय जादों आरो जेन्ट्सनि थाखायबो बयसफोरनि थाखायबो जेन्ट्स टिचारफोरखौ रिक्रुइट खालामनाय जादों। आरो आंबो थाखायो बाहाय रेसिडेन्सियेल स्कुल हिसाबै टिचार्सफोरखौ बेंनाय आरो स्टुडेन्टसफोरखौ बेंनाया जिहेतु एकाडेमिक लेभेलाव आंनि दायथ' हिसाबै आंबो बाहायनो थाखायो। अल टाइम डे एन्ड नाइट जों डिउटि होयो, नोजोर होबाय थायो। मोजां गाज्रिखौ जोङो बिजिरो आरो मोजांनिफ्राय मोजांसिनखौ खालामलांनो जों जेब्लायबो हास्थायबाय थायो आरो नाजाबायबो थायो। अबयस्से दङ बाहाय जोङो क्लास रुटिनावबो क'-कारिकुलार एक्टिभिटिसखौ जों सोफायो। बाहाय फुटबल गेलेनाय दङ, काबाड्डि गेलेनाय दङ, भलिबल गेलेनाय दङ, बेडमिन्टन गेलेनाय दङ आरो बेजों लोगोसे कम्पिउटार क्लासनि फेसिलिटिखौबो जों होदों। कम्पिउटार लेबबो दङ आरो माखासे इन्टार स्कुल कम्पिटिसन स्कुल लेभेलाव बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव कन्डाक्ट खालामनायफोरावबो जों पार्टिसिपेट खालामहोनाय जायो। स्टुडेन्टफोरनि थाखाय जोङो हस्टेल फेसिलिटिखौ नार्सारिनिफ्राय लानानैनो होनाय जादों। बियो आप टु क्लास 10 सिम जोङो होनाय जादों। मेक्सिमाम स्टुडेन्टसफ्रा जोंनिया नैबे हस्टेलावनो थायो। डे स्कलार्सफ्राबो खम, जेरै टिचार्सफ्राबो डे स्कलार्सफ्रा खम, बाहाय हस्टेलार्सफ्रा बांसिन। थिग बे रोखोमैनो मास्टारनि बेलायावबो आरो फरायसाफोरनि बेलायावबो हस्टेलारफोरखौनो जों बांसिन प्रेफारेन्सआव होनाय जायो आरो लकेलिटि हिसाबै जायफोरना न'आ खाथि बेफोरो डे स्कलार्स हिसाबै सोलिनाय जायो नैबे स्कुलाव। एडमिसना खाथिनिल' नङा, खाथिनियाबो दं, गोजाननियाबो दं, आउट अफ बे स्टेटनिफ्रायबो दङ, जेरै मेघालयफोरनिफ्राय दङ आरो नैबे अल आसामनिफ्रायबो होनजायो। गोजान गोजाननिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय बाहाय एडमिसन लानानै दङ गथ'फोरा आरो जायफोरा गोजान हान्थिनो गोब्राब बेफोरनि थाखाय अलरेडि जों हस्टेलखौ एलट खालामनाय जायो। खारन बाहाय मिडियाम अफ इन्सट्राक्सना जोंना इंलिस, ओमफ्राय नामा बर'नि। बे नङाखि माने बर'नि नामखौ दोनोब्ला जे बर'खौल' बा मिडियाम अफ इन्सट्राक्सना बर', बेखौ भुल बुजिनो नाङा। बाहाय बर'नि उथुमाय हिसाबै बे नामखौ बर'नि गायसनगिरि बिथांमोना, कमिटि बिथांमोना नैबे मेक्सिमाम जोंनि मानसियानो जाहैबाय नालाय, दा बाहाय नामखौ बर'नि लानाय जादों। खिन्थु मिडियाम अफ इन्सट्राक्सना जोंना इंराजि मिडियाम दङ, फरायफैयो। औ, बाहाय खालि गथ'फोरखौल' बुंनो थांला आङो, बेनि गेजेराव टिचार्सफ्राबो जोंनाव बर'निबो दङ, गुबुन गुबुन हारिनिबो दङ। जों बाहाय खालि बर'फोरखौल' एडमिसन होनाय जाया, खारन मिडियाम अफ इन्सट्राक्सना जोंना इंलिस हिसाबै बाहाय एडमिसनाबो गथ'फोराव
खालि बर'खौल' नङा गुबुन गुबुन हारिफ्राबो एडमिसन लाफैयो आरो फोरोंगिरिफ्राबो खालि बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो दङ